एबार नेक्स्ट स्टार्ट खालामनायनि जे महात्मा गान्धीनि आन्दोलन। महात्मा गान्धीनि आन्दोलननि सिगाङावनो 1969 इम्पोर्टेन्ट। नेक्स्ट महात्मा गान्धीया फैखांनायनि उनाव मा बानायदों? आश्रम बानायदोंमोन। ओके, आश्रमखौथ' बयबो मिथिखागौ। एबार आश्रमखौ बारा बुंबाय थाखला कारण आश्रमनिफ्राय बारा कुइसन फैनाय नङा। नेक्स्ट नेक्स्ट 1916 बिराद इम्पोर्टेन्ट। 1916 मा जालायखो इम्पोर्टेन्ट। 1916 मा जालायबाय जाय बाल गंगाधर तिलक जाय मानि एक्सट्रीमिस्टनि लीडर। कांग्रेसआ डिवाइड जानाय समाव मोनसे एक्सट्रीमिस्ट आरो मडारेट दंमोन। एक्सट्रीमिस्टनि लीडरा सोरमोन? लाल बाल पाल। बेनिनो बाल गंगाधर तिलकआ सासे लीडरमोन ना एक्सट्रीमिस्टनि। सो बाल गंगाधर तिलकआ कांग्रेसनि मडारेट आरो गावसोरनि एक्सट्रीमिस्ट गासैखौबो नोजोर होगासिनो जे मा जाना दङ मा जाना गैया। उनाव नुबाय जे कांग्रेसआ बिराद मा जालांगासिनो? वीक जालांगासिनो, दुर्बल जालांगासिनो। जायखिजाया बुस्थुआनो डिवाइड जालांनाय लोगो लोगो दुर्बल जालांना। हमना ला बिदा बिफं सानै साथाम दङबा रावबो बिसोरजों नांनो फैया, नांलायनो फैया, बुलायनो फैया। कारण गियोना सानै साथामा ज' जानानै बुगोन। जेब्ला बिदा फंबाया मा जागोन? गावस्रा लांगोन ना, माना बेलेगाव मा खालामनो एसे नांज्लायनो मानो एसे सुबिदा मोनो। बेबायदिनो इन्डियान नेशनेल कांग्रेसआ मा जाबाय? डिवाइड जालांबाय ना। डिवाइड जानाय लोगो लोगो बाकी ब्रिटिशफोरनि डमिनेट बा माबा माबि बिदिनो मा जालांबाय? दुर्बल जालांबाय। आरो फारसेथिं मा दंखायोमोन? 1906 आव मुस्लिम लीग दाखादोंमोन। अलरेडी मोहम्मद आली जिन्नाया मुस्लिम लीग दादोंमोन नालाय। मुस्लिमफोरा एबार मुस्लिम लीग थिं थाङो, हिन्दुफोरा एसे इयुथफोरा मायाव थाङो? एक्सट्रीमिस्ट थिं थाङो आरो एसे बोराय बैसोनिफोरा माथिं थाङो? मडारेट थिं थांबाय थायो। एबार गासैबो डिवाइड जाजोबदोंमोन। बै समाव बाल गंगाधर तिलकआ मा सानबाय? डिवाइड जाना थाजोबबाथाय हामा जागोन। दैट मीन्स डिवाइड जाना थाजोबबाथाय मा जागोन? स्ट्रं जानाय नङा। जों मा जाफिननांगोन? गासैबो इउनिटी जानांगोन। ओके, बिदि साननानै मा खालामबाय? मोनसे जायगायाव मा खालामबाय? मुस्लिम लीगनिफोरखौबो लिंहरबाय, एबार एक्सट्रीमिस्ट आरो मडारेट गासैखौबो लिंहरबाय। गासैखौबो लिंहरनानै मा खालामबाय? फाइनाली मोनसे डिसिजन लाबाय जे मा खालामगोन जोङो एबार ज' जाफिनगोन। एबार बे जायगाया बहामोन? लखनऊआव मा जादोंमोन? मिटिंखौ लादोंमोन। लखनऊआव मिटिंखौ लानानै कांग्रेस लखनऊआव मा जादोंमोन? कांग्रेस आरो कांग्रेसआ मोननैबो, कांग्रेस प्लास मुस्लिम लीग कांग्रेस प्लास मुस्लिम लीग बे मोननैखौ मा खालामफिनबाय? एबार ज' खालामफिनबाय। बे ज' खालामफिननाय इन्सिडेन्टखौ मा होनना बुङो? लखनऊ पैक्ट। बेखौनो मा होनना बुङो? लखनऊ पैक्ट। लखनऊ पैक्टआव मा जादोंमोन होनबाथाय गोसोआव लाखि, मा जादोंमोन? कांग्रेस आरो मुस्लिम लीग बिसोरो मा जादोंमोन? एबार ज' जानानै मायाव ज' जादोंमोन? इन्डियान नेशनेल कांग्रेसआवनो मा जादोंमोन? ज' जादोंमोन। ओके, एबार नेक्स्ट कुइसना फैयो जे लखनऊ पैक्टआ माला जादोंमोन? बा कांग्रेस आरो मुस्लिम लीग माला ज' जादोंमोन? माने आन्सारा मा जागोन? 1916 आव ज' जादोंमोन। क्लियर? एबार 1916 आवनो बाल गंगाधर तिलकआ मोनसे मुभमेन्ट स्टार्ट खालामलायबाय। बाल गंगाधर तिलकआ मोनसे मा खालामलायबाय? मोनसे मुभमेन्ट स्टार्ट खालामलायबाय। एबार बे मुभमेन्टनि नामा मा? बे मुभमेन्टनि नामा जाबाय मा? होम रोल मुभमेन्ट। अलरेडी खोनाबाय थादों नोंसोर क्लास 8 9 10 माबा मोनसे क्लासाव मोनबोदों जानांगौ। मा मुभमेन्ट स्टार्ट खालामलायखो? होम रोल मुभमेन्ट। ओके, एबार बे होम रोल मुभमेन्टआव बाल गंगाधर तिलकखौ इयुथफोरा बिराद फोथायोमोन नालाय, ओंखायनो मा स्टार्ट खालामबाय? बे होम रोल मुभमेन्ट स्टार्ट खालामबाय। एबार होम रोल मुभमेन्ट जे स्टार्ट खालामबाय, अल इन्डिया मादि मिथिगोन मानसिफोरा? मादि मिथिगोन? सो मादि मिथिगोन बेखौ मा डिसिजन लानानै बियो बाल गंगाधर तिलकआ फाइनाली मा डिसिजन लाबाय जे आङो निउज पेपार दिहुनगोन। एबार निउज पेपार दिहुननानै इन्डियानि खना खनला जायगायाव मिथिहोगोन जे मुभमेन्ट जागासिनो, मा मुभमेन्ट जागासिनो, मा जागासिनो। ओके, बेयावहाय बाल गंगाधर तिलकआ गांनै निउज पेपार बानायदोंमोन। गांनै मा? निउज पेपार। एबार बे निउज पेपारफोरा मा? मोनसे निउज पेपारा जाबाय माराठा नामनि मा? निउज पेपार बानायदोंमोन। ओके, आरो मोनसे जाबाय केसरी। बे मोननै मा? निउज पेपार बानायदोंमोन। मोनसे निउज पेपारा जाबाय मा? माराठा आरो मोनसे निउज पेपारा जाबाय मा? केसरी। क्वेश्चनाव फैयो जे माराठा निउज पेपारखौ सोर दिहुनदोंमोन होननानै। आन्सारा मा जागोन? बाल गंगाधर तिलक। ओके,
एबार नेक्स्ट बे होम रुल मुभमेन्टआवनो आरो सासे आइरिशनिफ्राय फैनाय सासे आइजो दंमोन आइरिशनिफ्राय फैनाय आइजो दंमोन बेनि मुङा मा एनी बेसेन्ट एबार एनी बेसेन्टआबो मा खालामबाय होम रुल मुभमेन्टखौ स्टार्ट खालामलायबाय एबार एनी बेसेन्टआ माद्रासनिफ्राय स्टार्ट खालामदोंमोन बे होम रुल मुभमेन्टखौ बे बहानिफ्राय स्टार्ट खालामदोंमोन माद्रासनिफ्राय मा खालामदोंमोन स्टार्ट एनी बेसेन्टनि स्पेलिंआ एसे माबा मोनसे गड़बड़ जानानै जों नोजोर बोबाय सो मा माद्रासनिफ्राय स्टार्ट खालामदोंमोन एबार एनी बेसेन्टआ मा खालामबाय डिसिजन लाबाय जे बेबो मा निउज पेपार बहनगोन बेबो मा गांनै निउज पेपार बहनदोंमोन गांनै निउज पेपार बहनदोंमोन गांसेनि नामा जाबाय फार्स्टआव मा गांनै निउज पेपार बहनदों निउज पेपार एबार गांसे निउज पेपारनि नामा मा कमन गांसे निउज पेपारनि नामा मा कमन आरो गांसे निउज पेपारनि नामा जाबाय मा निउ इंडिया गांनै निउज पेपार बहनदोंमोन गांसेनि नामा मा कमन आरो गांसेनि नामा मा निउ इंडिया बाट एग्जामाव मा गोसोआव फैयो यंग इंडिया होनना गोसोआव फैयो यंग इंडिया ना माने न्यू इंडिया ओके बेखिना क्लियर बाल गंगाधर तिलकआ मा मुभमेन्ट स्टार्ट खालामदोंमोन 1916 आव माने मा होम रुल मुभमेन्ट बा क्वेश्चनआव फैयो आरो होम रुल मुभमेन्टखौ सोर स्टार्ट खालामदोंमोन होनबा बाल गंगाधर तिलक होम रुल मुभमेन्टखौ माला स्टार्ट खालामदोंमोन होनबा माला 1916 आव होम रुल मुभमेन्टखौ बाहागो लानाय आइजोआ सोर होनबाथाय सोर एनी बेसेन्टआ मा निउज पेपार बहनदोंमोन होनबाथाय मा कमन आरो न्यू इंडिया बाल गंगाधर तिलकआ मा निउज पेपार बहनदोंमोन होनबाथाय मा माराठा आरो केसरी ओके नेक्स्ट आव 1979 इम्पोर्टेंट 1917 आव मा जालायगोन इम्पोर्टेंट 1917 आव चंपारण मूवमेंट महात्मा गांधीनि फर्स्ट मूवमेंट जादों मा चंपारण मूवमेंट 1917 आव चंपारण मुंनि जायगायाव मा जादोंमोन नील आबाद मावोमोन आरोना आबादारिफोरा नील आबाद बेनि सायाव मा माबा टेक्स लगायनानैमोन ब्रिटिशफोरा बेनि थाखाय मा खालामदोंमोन महात्मा गांधीया मोनसे मुभमेन्ट खालामदोंमोन बेयाव बे मुभमेन्टखौ मा नाममोन चंपारण मुभमेन्ट चंपारण मुभमेन्ट चंपारण मुभमेन्टआ माला जादोंमोन होनबाथाय 1917 बहुत इंपोर्टेंट क्वेश्चन एग्जामाव बारे रिपीटली फैबाय चंपारण मुभमेन्टआ माला स्टार्ट जादोंमोन 1917 आव स्टार्ट जादोंमोन आरो सोर स्टार्ट खालामदोंमोन बेखौ महात्मा गांधीया माने एगेन्स्टआवमोन नील आबाद मावनायाव माबा बे टेक्स लगायनायनि सायावमोन ओके बेखिनाव जस्ट बे इंपोर्टेंट बेखौ गोसोआव लाखिबानो जाबाय एग्जाम पासनि थाखाय फरायदों पॉइंट टू पॉइंट फरायदों 1917 नि उनाव इम्पोर्टेंट इयारा जाबाय 1918 एबार 1918 आव मा जालायखो जे इम्पोर्टेंट 1918 आव मा जालायबाय आहमेदाबाद होननाय मोनसे जायगा दंमोन बे आहमेदाबादाव मा जालायबाय जाय बे आहमेदाबाद बेयाव मा दंमोन ब्रिटिशफोरनि कम्पानिफोर दंमोन मिलफोर दंमोन बे मिलाव इन्डियानि मानसिफोरा मा खालामोमोन खामानि मावोमोन इन्डियानिफ्रा खामानि मावबाथाय ब्रिटिशफोरा मा खालामनानै होबाय जाय बे खामानि मावनाय डिउटिनि टाइम बेखौ ब्रिटिशफोरा बारायनानै होलायबाय ओके एबार टाइमखौ बारायनायजों लोगोसे आरो मा खालामबावबाय जाय बे सैलारि मोननांगौ सैलारि बिसोर मा सैलारिखौ होआ ओंखायनो मा खालामलायबाय बेनि मिलाव खामानि मावग्राफ्रा एबार महात्मा गांधीखौ लिंहरलायबाय जे नोंथाङा जोंनियाव फैनानै जोंजों लोगोसे एसे मुभमेन्ट खालामफैलायबाय ओके एबार बेयाव महात्मा गांधीया फैनानै मोनसे मुभमेन्ट खालामफैलायबाय बे मुभमेन्टखौ मा होननानै बुङो बे मुभमेन्टखौनो बुङो आहमेदाबाद मिल स्ट्राइक होननानै बुङो बे आहमेदाबाद मिल स्ट्राइकआ माला जादोंमोन 1918 आव जादोंमोन ओके एबार बे आहमेदाबाद मिल स्ट्राइकआवनो महात्मा गांधीया मा खालामदोंमोन फार्स्ट टाइमनि थाखाय मोनसे मुभमेन्ट खालामदोंमोन मोनसे टेकनिक लाबोदोंमोन बे टेकनिकआ जाबाय मा हांगार स्ट्राइक दा जे मानसिफोरा माला हांगार स्ट्राइक खालामबाय खोनायो बे हांगार स्ट्राइकआ मालानिफ्राय स्टार्ट जादोंमोन होनबा 1918 निफ्राय आरो सोर स्टार्ट खालामदोंमोन बे हांगार स्ट्राइकखौ महात्मा गांधीया ओके हांगार स्ट्राइकखौ महात्मा गांधीया बबे मोनसे मुभमेन्टआव फार्स्ट स्टार्ट खालामदोंमोन होननानै कुइसनाव फैदों माने एन्सारा मा जागोन आहमेदाबाद मिल स्ट्राइक बे आहमेदाबाद मिल स्ट्राइकआवनो महात्मा गांधीया हांगार स्ट्राइकखौ गिबिसिन मा खालामदोंमोन स्टार्ट खालामदोंमोन ओके एबार बेयावहाय ब्रिटिशफोरा महात्मा गांधीजों मा जादोंमोन महात्मा गांधीनि जाय बे डिमान्डफोर बेखौ मानिनो गोनां जादोंमोन ओके एबार मानिखांनायनि उनाव मा जाबाय
सेलफिफोरखौ होफिनग्रा जाबाय इनिफ्राय डिउटिनि टाइमखौ मा खालामफिनबाय एसे खमायफिननानै होबाय उनाव महात्मा गान्धीया मिलाव खामानि मावग्रा मानसिफोरखौ बुंबाय जे आंथ' थांफिनलायगोन आं थांफिननायनि उनाव जुदि आरो बिसोरो सेम प्रसेसखौनो खालामफिनबा नोंसोर मा खालामगोन बिदि होननानै मा खालामबाय महात्मा गान्धीया बेवहाय मोनसे मा दानानै होलांबाय एसोसिएशन दानानै होलांबाय जायफोर मिलाव खामानि मावग्रा मानसि बिसोरनो मोनसे एसोसिएशन दाना होबाय बेखौनो बुङो मा होननानै आहमेदाबाद लेबर एसोसिएशन आहमेदाबाद लेबर एसोसिएशन बेखौ दानानै होलांबाय आहमेदाबाद लेबर एसोसिएशनखौ मा खालामबाय महात्मा गान्धीया दानानै होलांबाय बहा आहमेदाबाद जाय बे मिलाव खामानि मावग्रा मानसिफोर दङ बिसोरनो मोनसे एसोसिएशन दाना होलांबाय जाहाथे नेक्स्ट टाइम ब्रिटिशफोरा जुदि माबा मोनसे बिसोरनि एगेन्स्टै माबा खालामफिनोबा जाहाथे बिसोरो ज' जानानै आरो मुभमेन्ट खालामफिननाय बेखौ नोजोर लाखिनानै मा खालामबाय महात्मा गान्धीया मोनसे एसोसिएशन दाना होबाय बे जाबाय आहमेदाबाद लेबर एसोसिएशन आहमेदाबाद लेबर एसोसिएशन बेखौ मा खालामना होबाय दाफिननानै होबाय ओके नेक्स्ट मैया भिडिअ होना जाय एसे टेक्निकल प्रब्लेमनि थाखाय सो दिनै एबार कन्टिन्यू जागोन सिन्था खालामनो गैया एबार आहमेदाबाद लेबर एसोसिएशननि उनाव 1999 इम्पोर्टेन्ट दैट मींस 1918 नि उनाव आरो माया इम्पोर्टेन्ट 1919 एबार 1919 आव मा जालायगोन इम्पोर्टेन्ट 1919 आव मा जालायबाय 5th फेब्रुवारि खालि ब्रिटिशफोरा मोनसे मा लानानै फैलायबाय मोनसे ल' लानानै फैलायबाय बेखौ मा नांगौ मोनसे कमिसन मोनसे एक्ट लानानै फैलायबाय बे एक्टनि नामा मा रौलट एक्ट बे रौलट एक्टखौ लानानै फैलायबाय ब्रिटिशफोरा एबार रौलट एक्ट माने मा रौलट एक्ट माने जाहैबाय ब्रिटिशफोरा सोरखौबा माबा मोनसे सन्देह खालामदों आरोना सन्देह खालामबानो मा एरेस्ट खालामनो हागोन एबार हमना ला आङो सोरखौबा माबा मोनसे सन्देह खालामबाय थादों बियो जाहानि माबाफोर सिखाव खावदों नामा ना बिदि सन्देह खालामबानो आं मा खालामनो हागोन बेखौ एरेस्ट खालामनो हागोन बे टाइपनि आरोना ब्रिटिशफोरा सोरबा सासे मानसिखौ जुदि सन्देह खालामबानो बिसोर मा खालामनो हागोन एरेस्ट खालामनो हागोन ओंखायनो इन्डियानि मानसिफोरा बेखौ मा खालामबाय डिसिजन लाबाय जे बे रौलट एक्टनि एगेन्स्टै मा खालामगोन जोङो मुभमेन्ट खालामगोन ओके जों मा खालामगोन एबार मुभमेन्ट खालामगोन जेहेतु रौलट एक्टआव सन्देह खालामबानो एरेस्ट खालामनो हायो बेनिखायनो बे रौलट एक्टखौ मा होननानै बुङो बे रौलट एक्टखौ ब्लेक एक्ट होननानै बुङो इन्डियानि मानसिफोरा मा होननानै बुङो बेखौ ब्लेक एक्ट ओके रौलट एक्टखौ मा होननानै बुङो ब्लेक एक्ट एबार रौलट एक्टनि थाखाय महात्मा गान्धीया बे रौलट एक्टनि एगेन्स्टै मोनसे मुभमेन्ट स्टार्ट खालामदोंमोन 1919 आवनो मोनसे मुभमेन्ट स्टार्ट खालामदोंमन बे मुभमेन्टनि नामा मा सत्याग्रह मुभमेन्ट स्टार्ट खालामदोंमोन एबार क्वेश्चनाव फैलायगोन जे सत्याग्रह मुभमेन्टखौ महात्मा गान्धीया माला स्टार्ट खालामदोंमोन एन्सारा मा जागोन माने 1919 आव स्टार्ट खालामदोंमोन आरो क्वेश्चना फैलायगोन सत्याग्रह मुभमेन्टखौ महात्मा गान्धीया मानि थाखाय स्टार्ट खालामदोंमोन माने जागोन मा रौलट एक्टनि थाखाय रौलट आरो क्वेश्चनाव फैलायगोन जे ब्लेक एक्ट इन्डिया बबे मोनसे एक्टखौ ब्लेक एक्ट होननानै बुङो माने एन्सारा मा जालायगोन रौलट एक्ट गासिबो क्लियार एबार बे रौलट एक्टनि टाइमावनो इन्डियानि माखासे जायगाफोराव मा जाबाय थादोंमोन गिदिर मास गेदारिं जाबाय थादोंमोन दा जे मास गेदारिं जायो मिटिं जे जायो बेबायदिनो मा गेजेर मा जाबाय थादोंमोन जायगा मास गेदारिं जाबाय थादोंमोन बेबायदिनो पान्जाबाव मा जायगायाव पान्जाबनि बहा जालियानवाला बाग नामखौथ' खोनाखादों बयबो जालियानवाला बाग पान्जाबनि बे जालियानवाला बाग होननाय जायगायाव मा जाहैलायबाय मोनसे मास गेदारिं जादोंमोन एबार बे जालियानवाला बागाव मोनसे फिल्ड दङ बे फिल्डनि स्ट्राक्चारा जाबाय नैबायदि फिल्डनि स्ट्राक्चार एबार बेवहाय मोनसे एन्ट्रि गेट दङ आरो बेवहाय मोनसे एक्सिट गेट दङ नैबे एन्ट्रि गेट आरो नैबे जाबाय मा एक्सिट गेट हमनानै ला ओके बेबायदि मोनसे फिल्ड दङ आरो गासिबो साइडथिंना गोजौ मा दंजोबो वाल दंजोबो बे वालखौ मा मानसिफोरा इजिलि बारलांनो हाया आरो बेवहाय मोनसे मा दंमोन दैनि कुवा दंमोन दैखर बेवहाय दैनि कुवा मोनसे दंमोन नै साइडथिं ओके एबार बेवहाय मा जादोंमोन मास गेदारिं पाब्लिकफोरा फैनानै ज' जानानै मोनसे मा जादोंमोन बे रौलट एक्टनि एगेन्स्टै मा जाबाय थादोंमोन मोनसे मिटिं स्टार्ट जादोंमोन ओके बे समाव इन्डियानिनो सासे मानसि दंमोन बेनि नामा जाबाय मा हान्सराज बे हान्सराजा मा खालामबाय बे हान्सराजा एबार ब्रिटिशफोरनि मा आर्मी जेनेरेल बे समाव आर्मी जेनेरेलनि नामा जाबाय मा जेनेरेल ओ डायर
बे हान्सरासा जेनेरेल अडायारनो फैनानै खोन्थाफैबाय जे माने बेयाव जालिबान बालाबागनि बे फिल्डआव मास गेदारिं जागासिनो बेसे मानसि जाखो माबायदि मिटिं जादों बेखौ मा एबार हान्सरासा फैनानै जेनेरेल अडायारनो खोन्थाफैबाय थाबाय एबार जेनेरेल अडायारा मा खालामबाय गावनि पुलिस फोर्सखौ लानानै एबार बे फिल्डआव थांनानै नैबे एन्ट्रि गेटिं हाबहैबाय जेब्ला जेनेरेल अडायारा एन्ट्रि गेटिं हाबो एन्ट्रि गेटिं हाबनाय टाइमाव बे हान्सरासा मा खालामबाय जाय बे एक्जिट गेट दङ ना बे एक्जिट गेटखौ मा खालामना होबाय बे एक्जिट गेटनि दरजाखौ मा खालामना होबाय बियो बन्द खालामनानै होबाय ओके एबार जेनेरेल अडायारा गावनि पुलिसखौ मा खालामबाय एबार लाइन फाथिबाय एरे मोनसे एरे लाइन जानो होबाय आरो गावनि पुलिसफोरखौ एबार लाइन जानो होनानै जेबो सोङा हसिया जेबो रायलाया जेनेरेल अडायारा मोनसे बुंबाय जे मा होननानै फायार होननानै बुंबाय एबार फायार होननाय लोगो लोगो मा खालामबाय गासैबो पुलिसफोरा जिमान पाब्लिक दङमोन बे पाब्लिकनि सायाव मा खालामबाय गुलि गावबाय गासैबो एबार फायार खालामनानै होबाय ओके एबार बिजाबाव मोननाय बायदिबा बेवहाय टोटेल बेसे फायार खालामदोंमोन 1700 ता गुलि फायार खालामदोंमोन बेयाव साननानै नाय दा बायदियाव जुदि बहाबा फैनानै सोरबा मानसि सासेया गरसे गुलि गावबानो माबायदि दावराव जाजोबो खारलाय खारलाय जायो दावराव दावसि जायो ना बै समाव बेसे गुलि गावदोंमोन बेयाव थांनानै 1700 गुलि गावदोंमोन दैट मींस बै समनि इन्सिडेन्टखौ एसे इमाजिन खालामनानै माबायदि जादों बेयो 1700 गुलि एबार बे गावबाय थानायाव बेवहाय पाब्लिक दङमोन ना जायनावनो मेनावनो मा नांदोंमोन गुलिफोरा नांदोंमोन ओके एबार बे गुलि नांनायनि थाखाय माखासे मानसिफोरा बेयावनो थैदोंमोन एबार बे वालखौ बारलांनो लुबैदोंमोन बा बारलांनो हाया वाला गोजौथार ओके एबार मा जादोंमोन बारलांनो हायैनि खायसे खायसेया गुलिनिफ्राय बासिनो थाखाय नैथिं जे दैखर दङमोन बे दैखरनि सिङाव मालाय बारदोंमोन मानसिफोरा ओके बे दैखरनि सिङाव बारदोंमोन दैखरनि सिङाव मा गुलिया हाबैया नालाय ओंखायनो बेनि सिङाव हाबदोंमोन बेयाव गावबाय थानायाव गुलि नांनायफ्राव मा दङ दाबो जों मोनसे मिउजियाम दङ बे मिउजियामाव मा जाय बे गुलिया नांनाय पकेटाव फैसा खुस्रा लानाय दंमोन बे पकेटनि फैसा खुस्राफोराव गुलि नांनाय बे फैसा खुस्राफोरखौ लाखिनानै दाबो बे मिउजियामाव दोननाय जादों नोंथांमोना मालाबा थांबाथाय नुहैगोन ओके एबार बेवहाय जेब्ला गुलि गावखांनानै ब्रिटिशफोरा थांफिनो जेनेरेल अडायारा गावनि पुलिसफोरखौ लानानै थांफिनो होमबाना बिनि गोथैफोरखौ एबार बोखांनो दावराव दावसि जाबाय बे समाव जेब्ला गोथैफोरखौ बोखाङो नैबे जायगाखौ बेनिफ्राय बिजाबाव मोननाय बायदिब्ला बेसे गोथै बोखांदोंमोन गासै गोथै 27 जन बोखांदोंमोन बेनिफ्राय ओके बेनिफ्राय बेसे बोखांदोंमोन 27 जन माखासे सोर्सआव गुबुन गुबुन लिरनाय थायो बेनिफ्राय बेसे गोथै बोखांदोंमोन 27 जन आरो रेकर्डनि बायदिब्ला अफिशियेल रेकर्डनि बायदिब्ला बे गुलि गावनायाव बेसे मानसि थैदोंमोन गासै 390 निफ्राय लानानै 800 सिम मानसि थैदोंमोन ओके आरो जोखोम जानाय दैट मींस आघात जानाय अनजिमाया जाबाय 700 निफ्राय 2000 जन मानसिया मा जादोंमोन बेयाव इनजुर जादोंमोन ओके थैनाय मानसिनि अनजिमाया जाबाय 390 निफ्राय 800 नि गेजेराव आरो जोखोम जानायनि अनजिमाया जाबाय 700 निफ्राय 2000 नि गेजेराव बेयावहाय बे फैया जे बेसे थैदोंमोन बेसे इनजुर जादोंमोन बे फैयो जे बै समाव जालिबान बे इन्सिडेन्टखौ मा होनोमोन जालिबान बालाबाग मासेशियार होनोमोन बेयाव फैयो जे जालिबान बालाबाग मासेशियारा माला जादोंमोन होमबाना माला जादोंमोन 1999 नि 13 एप्रिल खालि जादोंमोन 13 एप्रिल 1990 खालि बे इन्सिडेन्टआ जादोंमोन ओके बे जाबाय नंबर 1 क्वेश्चन सेकेन्ड नंबर क्वेश्चनआव मा फैयो जालिबान बालाबाग मासेशियारा बबे स्टेटआव जादोंमोन एबा बबे जायगायाव दङ दैट मींस जालिबान बालाबागा बबे जायगायाव दङ माने बेनि आन्सार जायो मा पान्जाबाव दङ एग्जामाव फैबाय थायो ओके एबार जेनेरेल अडायारा गावनानै थांबाय नेक्स्ट टाइम मा जायो बे जेनेरेल अडायारखौ इन्डियानि सासे मानसिया बदला लादोंमोन माने गावथारहैफिनदोंमोन इंलेन्डआव थांनानै बे जेनेरेल अडायारखौ गावथारहैफिनदोंमोन बे गावथारग्रानि नामा फैयो जे जालिबान बालाबाग मासेशियाराव थानाय जेनेरेल अडायारखौ सोर गावथारहैफिनदोंमोन बेनि नामा बिराद इम्पोर्टेन्ट बेनि नामखौ गोसोआव लाखिबानो जाबाय बेनि नामा जाबाय सरदार उधम सिंह बे सरदार उधम सिंहआ मा खालामदोंमोन बियो बे जेनेरेल अडायारखौ गावथारनानै बदला लादोंमोन ओके बेलागै गासिबो क्लियार ना सोरबा जुदि माबा डाउट दङबा एसे कमेन्ट खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय आरो गेजेर गेजेर एसे कमेन्ट लिरनानै हो एसे मोटिवेट मोनो कमेन्टखौ नुबासो एसे मा जायो मोटिवेट मोनो ओंखायनो एसे कमेन्ट लिरना लाइकखौ एसे माबा लाइक थुना खालामना जाबाय एबार नाय बारा एक्सट्रा खालामा डाइरेक्ट होनो नेक्स्टआव मा जाहैबाय बेयाव बिराद मानसि थैबाय आरो इनजुर जाबाय नालाय बै समनि सिगाङाव आं अलरेडि खोन्थाखादों रवीन्द्रनाथ टेगरा मोनसे टाइटेल मोनदोंमोन बे टाइटेला मा नाइटहुडनि टाइटेल
बे नाइटहुकनि टाइटेलखौ मा खालामदोंमोन रबीन्द्रनाथ टेगरआ रबीन्द्रनाथ टेगरआ बे नाइटहुकनि टाइटेलखौ मा खालामदोंमोन ब्रिटिशफोरनो रिटार्न खालामदोंमोन जे आंनो मा खालामा नाङा होननानै बे नाइटहुकनि टाइटेलखौ मा खालामदोंमोन रिटार्न रबीन्द्रनाथ टेगरआ बुंदोंमोन जे जोंनो नोंसोरो टाइटेल होगोन नाइटहुकनि माबा माबि टाइटेल होगोन आरो जोंनि मानसिखौनो फैनानै जोंनि जायगायाव नोंसोर गावथारफिनगोन स' आंनो नोंसोरनि टाइटेल होनायखौ नाङा होननानै रबीन्द्रनाथ टेगरआ बे नाइटहुकनि टाइटेलखौ मा खालामदोंमोन रिटार्न खालामदोंमोन बै समावनो आरो महात्मा गान्धीआबो महात्मा गान्धीआबो मोनसे टाइटेल मोनना दंमोन ब्रिटिशनिफ्राय बे टाइटेला जाबाय मा केसर इ हिंद बे केसर इ हिंदनि टाइटेलखौ मोनना दंमोन महात्मा गान्धीआबो स' महात्मा गान्धीआबो बे जालियानवाला बाग मास्टारशेयार इन्सिडेन्टनि थाखाय बेबो मा खालामदोंमोन बे केसर इ हिंद टाइटेलखौ बेबो मा खालामदोंमोन रिटार्न खालामदोंमोन आंनो बे टाइटेलखौ नाङा होननानै जोंनो टाइटेल होबाय थादों जोंनि मानसिखौनो गावथारदों आंनो बे टाइटेलखौ नाङा होननानै महात्मा गान्धीआबो मा खालामदोंमोन बे टाइटेलखौ रिटार्न खालामदोंमोन स' बेफोरो बहुत इम्पोर्टेन्ट बेयावनो फैगोन जे केसर इ हिंद टाइटेलखौ सोरनो होदोंमोन महात्मा गान्धी नाइटहुकनि टाइटेलखौ सोरनो होदोंमोन अलरेडि खोन्थाखादों नाइटहुकनि टाइटेलखौ रबीन्द्रनाथ टेगरनो होदोंमोन माला रिटार्न खालामदोंमोन बे टाइटेलखौ होनबाथाय 1919 आव बिसोर मा खालामदोंमोन टाइटेलखौ रिटार्न खालामदोंमोन ओके एबार नेक्स्ट मा खालामलायबाय नेक्स्ट 1919 उनाव 1920 नि 1 आगस्ट